लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आङो दिनै बे स्कुलाव थांनो नागिरदों माने खेलायानो जोबाखै नालाय दिनैबो कम्पिटिशन दंबावो गथ'फोरनि बिदिनो मोसानाय माबा माबि एक्टिं खालामनाय बिदि दै बोरि गेलेनाय बिदि दंबावो आरोना ओंखायनो दिनैबो थांसै एसे भिडिअ लाबावसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नै जाफुंसारा दिनै आर्मिनि एक्टिं खालामगोननो ओमफ्राय मोसागोनबोनो देलायबायबो मानसिया ड्रेस लाबावबाय गामसा गस्ला ना खेला बैयाव जाबाय लोगोफोर फोरोंगासिनो आरो दै बोरि माबा माबि खेला चक्लेट अरखांनाय होनो नागिरदों लोगोफोर नायदो उन्दैफोरनि गेलेनाय मिथिबाय ओंखायनो थाब लानानै खारनांगौ बेखौ ओरै दोननोसै बयबो नोंथांमोनहा लानानै मेदामनो हैथां दे मेदामनोसो ओरै अरखांदो लाना आखाइजों जानाङा दे खिबुआव ओरै आखाइ लानांगौ जों उन्दै गैयाव गेलेबाव एखे आथा होलायबावोसोमोन खुगाव मावोसो साथामल' आयौ एलाय बेना आखलानो लहासिन खारदा अख्ला लाना खारला लाना खारदा आयौ मा सोर फार्स्ट थांखो जाफुंसार फार्स्ट बिया सेकेन्ड गितानजुलिया नैबे बिया थार्ड चक्लेटखौनो लानो रोंला हराबानो खारबोरसिननो रोंला दै बोरिनि राउन्ड एसे बै गोजौआव दोनहो नङाबा बारबोनो हानाय नङा बिसोरो बै नङा नैबे एसे दावबोब्रानै गोजौ साइसाव दोनदो औ माने नैबे लाइनाव हो नङाबा बेहायबा बिसोर आथिङा गुसुं नालाय बेयाव फैनो हाद'नाय नङा नैबे लाइनाव हो बिदियाव आरे नोंहा गेलेनाया मालायखौ बोरियासो दै जाजोब्बाय बोरियाव थादोंना बिसोरो बोरिनिफ्राय नै जयेन्ट फट' लादों आरो ना ओमफ्राय ओरै दङ ओरै मिसमोन औ मोसानो एसे प्रेक्टिस सेकेन्ड टाइम प्रग्रामाव लोगोफोरनि उन्दैफ्रा मोसागोन आरो बेयावनो मोसागोन सेकेन्ड टाइम प्रग्राम
Kurtana musa. Are kurtan gizar ta. Hantu semua ba price mana ada hantu semua. Dia besar macam ni. Aku isi nai bra, isi na hore. Ada apa? Kita. Tuh. Tasty. Ang masama ini. Hardeng ber. Di si pro di zagra di. Kulniफ्राय न'आव फैफिनबाय आङो लोगोफोर बिराद गोबाव जाबाय थाहैनाय जाबाय बिराद गोबाव थाहैनाय जाबाय स्कुलावनो उन्दैफोर मोसानाय मानाय नायनानै नै जाफुंसारा फैग्रोमोना नैबे थिं बेराखौ बारसिनानै बोरै सेसाया हनै बैयाव सेसा दोननाय दं आरोना देखायनांल' र' लोगोफोर एकदमबारे बेखौ नायनोनो हाखु दाखु फैबाय बारसिना खुन्थुं फैलायलायबाय साला जाफुंसारा नै टिउ टिउ र' आं देखायनि र' लोगोफोर खरगोश हेलो हेलो बेबी बेबी नङालै बेबी नोंनि फैबाय ओलै फैदोंबा ओलै फैदो मैयासो बायनानै लाखिदों सेसाखौ ओंखायनो जायगा बानायथ'नाय जायाखै दोनग्रा बानायनांगौ आयौ नोगोर गरम जाबाय गोरा आराम बानायनानै दोननांगौ बुन्दि मासे बायबावनांगौ मानैबो बुन्दासो आरो बुन्दि बायनांगौ बेजोंनो गेलेबाय थागोन आरोना बियो बाबा थिं बगन बाबा हाबाब इसेबां नायनांगौ आरो जाफुंसारा अब्ला लोगोफोर भिडिअआ बिराद गोलाव जासिगोन आरोना लोगोफोर ओंखायनो आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नो सानबाय लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालामना होदो आरो अननानै सापर्ट खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर अननानै थ' होमब्ला आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सै लोगोफोर बाय